गिबियावनो नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोनजों सावरायगोन इउटुब चेनेलाव बा जाय बिथांमोना गोदान इउटुब चेनेल खुलिदों बिथांमोननि चेनेला माबोरैहाय ग्र' जायो आरो मा सेटिंसखौ नोंथांमोना अन खालामनानै लानो नांगौ बेखौ आं नोंथांमोनजों फारि फारि दिनै सावरायगोन आरोना। जाय बिथांमोना गोदान क्रिएटर अर्थात जाय बिथांमोना गोदान इउटुब चेनेल खुलिदों बिथांमोननि थाखाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना मा सेटिंसखौ अन खालामनांगौ आरो बेफोरबायदि सेटिंसखौ अन खालामाब्ला नोंथांमोननि चेनेला माब्लाबाबो ग्र' जाया दे लोगोफोर। बेखौ हिन्दीनि इउटुबार मनज दे बिथाङाबो फोरमायनानै होखादों आरोना लोगोफोर। दा आं दिनै नोंथांमोननो फोरमायनोसै। नैबेवहाय आंनि OYT स्टुडिय'खौ अपेन खालामनानै लाबाय। बेनिफ्राय नैबेवहाय लग' दंना लोगोफोर, नै खनायाव लग' दंना, नैबे लग'आव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो। लग'आव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा सेटिंसखौ अन खालामनांगौ दानिया बेवहाय नोंथांमोननो फारि फारि दिन्थिनोसै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेदि पेन्सिल पिक्सार नुदोंना, बे पेन्सिलनि पिक्साराव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो आरो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नोंथांनि नैबे हम टाइप बेबायदि नुगोन ना, बे हम टाइपआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। खालामखांनायनि उनाव गोबाङानो नैबे हम टाइप अपसनखौबो नोंथांमोना अन खालामनानै लाया दै। हम टाइप अपसनखौ नोंथांमोना अन खालामनानै लायाब्ला नोंथांनि चेनेला ग्र'नि लामायाव फैया दै लोगोफोर, गोसोआव ला। बेनिफ्राय नैबेयाव गाहायाव दंना फर इउ बेबायदि लिरनाय दंना, इउटुब रिकमेन्डेसन फर कन्टेक्ट दा बिसेक अन दा भिउवार्स नियाव इन्टारेस्टेड, नैबेवहाय नोंथांमोना गोबाङानो मानि नायगिरिफोरनि थाखाय नोंथांमोना बेयाव इन्टारेस्टेड जानायनि थाखाय रिकमेन्डेसन हरनो थाखाय नैबे सेटिंसखौ अन खालामनानै लानांगौ। बे सेटिंसखौ अन खालामखांनायनि उनाव नैबे गाहायाव नुदोंना मर सेटिंस बेबायदि लिरनाय दंना, बे मर सेटिंआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। मर सेटिंआव दानिया नै नोंथांमोना बेवहाय नुबायना मर सेटिंआव क्लिक खालामनाय लोगो बेफोरबायदि अपसन नुजागोन। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव भिडिअस नैबेयाव दंना कन्टेन्ट टाइप्सआव, नैबेयाव बेवहाय भिडिअस दं, सर्ट्स दं, बेनिफ्राय लाइभ स्ट्रिम दं। नोंथांमोना बेखौ मा खालाम, नोंथांमोननि जि भिडिअनि नोंथांमोना जि केटेगरिनि सायाव आरो लं भिडिअ आगारो ना सर्ट्स भिडिअ आगारो बेखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनानै लानांगौ दै। नैबे नोंथांनि कन्टेन्टआ लं भिडिअ ना सर्ट्स भिडिअ। गिबियावनो नोंथांमोना जुदि लं भिडिअ आगारोबा नै भिडिअखौ सेलेक्ट खालामना ला, सर्ट्स बा सर्ट्स, ओमफ्राय नैबे लाइभ स्ट्रिमा अट'मेटिक मोननैयावबो अन खालामजायो आरो, जेबो नङा। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव नुदोंना, नैबेखौ नोंथांमोना आं जेरै दिन्थिदों बेबायदि खालामदै। नैबेखौ नोंथांमोनहा नै फार्स्ट अपसनाव अल कन्टेन्टआव होनानै लाबानो जाबाय रिकमेन्डेसन। माने नोंथांनि अल कन्टेन्टआव होनाय लोगो लोगोनो नोंथांनि जिखिनि आपल'ड होनाय भिडिअफोर बियो माने रिकमेन्डेसन जानानै थांजोबगोन आरोना, नोंथांनिया माने रिचआव थांगोन। अब्लानिया नोंथांमोना बेखौ माने गोबाङानो नैबेयाव रिसेन्ट टु कन्टेक्ट अनलि बेवहायसो कन्टेन्ट अनलि बेवहायसो गोबाङानो सेलेक्ट खालामनानै लायो दे। नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानो नाङा, नैबे गोजौआव सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैबे गाहायाव सेभ बटनाव नोंथांमोना क्लिक खालामबानो बेयाव अट'मेटिकलि सेभ जागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेखिनि सेटिंसखौ मिथिबाय आरो जाय बिथांमोना गोदान क्रिएटर बा गोदान इउटुब चेनेल खुलिदों नोंथांमोना बेखिनि सेटिंसखौ अन खालामनानै लाब्लानो नोंथांनि जि इउटुब चेनेल बियो ग्र' जागोन आरोना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे माखासे सेटिंसफोर दंबावो, बेखौबो आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर। दानिया आङो बेक थांनोसै। बेक थांखांनायनि उनाव दानिया बेक थांथारबाय आङो। बेनिफ्राय नैबेयाव लिरनाय नुदोंना सेटिंसआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। आं बे सेटिंसआव खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना बेवहाय माखासे अपसनफोर नुनो मोनबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय गोजौनि अपसनाव एकाउन्टनि अपसनाव नैबेवहाय फार्स्ट नटिफिकेसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामबानो जाबाय। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव गोबां जि गोदान इउटुबार माने गोदान इउटुब चेनेल खुलिनायफोरानो बेफोरखौ माने अन खालामनानै लानो रोङा दे लोगोफोर। नैबे कमेन्ट दं, कमेन्टखौबो नोंथांमोना अलाव दोन, एनालाइटिक्सखौबो नोंथांमोना बेवहाय अनाव दोन, बेबायदिनो एचिभारमेन्ट्सखौबो नोंथांमोना मायाव दोन, अनाव दोन, बेनिफ्राय पलिसिखौबो दोन, आर्नखौबो दोन। नोंथांमोना बे आपडेटखौबो नोंथांमोना गासैखौबो टटेलाव नैबे मोनबा अपसनखौबो नोंथांमोना अनाव लाखिनांगोन दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोननि इउटुब चेनेला ग्र' जाया बा ग्र' जानायनि लामायाव फैया दे लोगोफोर। नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावथारनांगोन आरो बेखिनि सेटिंसखौ नोंथांमोना अन खालामथारनांगोन आरोना लोगोफोर, अब्लासो नोंथांमोननि इउटुब चेनेला अट'मेटिकलि हारसिंनो माने ग्र' जानायनि लामायाव फैगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना जायफोर गोदान इउटुब चेनेल खुलिदों बा इउटुब चेनेलाव गोदान आगान होजेनदों नोंथांमोना बेफोर सेटिंसखौ अन खालामनानै ला। आरो जाय बिथांमोना दिनैसिमबो इउटुब चेनेल खुलिनानै चेनेला ग्र' जायाखै, बेनिफ्राय 1, 2, 3 बेफोरबायदि भिउ थांनानै नांथाबाय थादों, माने नांगौ बायदि भिउ थाङाखै, रिच थाङाखै, नोंथांमोना बे सेटिंसखौ अन खालामनानै ला। अब्लानो नोंथांनि चेनेला 100% मा जागोननो
थाबनो नोंथांनि चेनेला ग्र' जागोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। आरो बेनिफ्राय माखासे सेटिंसफोर दंबावो, जाय सेटिंसखौ नोंथांमोना इउटुब डेशबर्डनि गेजेरजों माने क्रोम ब्राउजाराव थांनानै माखासे सेटिंसखौ अन खालामबावनांगौ जायो। बेफोरखौ नोंथांमोननो आं नेक्स्ट आपडेटनि गेजेरजों फोरमायलांगोन दे लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायनानै दिनैनि जे सुंद' आपडेट बेखिनिखौ आं नोंथांमोननो होलांनाय जाबाय दे लोगोफोर। जोबथारनायाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबाय थानो हाथों। जै बर' हारिनि जै। थेंक इउ।